आदा गारियानो गंसे फैला गिनायसो मोनबाय आं फैगोन र' आं थानायाव माखौ गिदों हनै गंसे फैदों बहा थांनो आदा जों बरमायाव थांनायदोंमोन जोंबो बरमानिनो गुवाहाटियाव बल जोनो थांदोंमोन फैदो फै जोंजोंनो गाखोनानै थांफानो हागोन थौ फंबायमोन नोंसोर बबे लामाजों बेजोंथ' बरमा थांजाया सिरिथा मा थांखि लानो नागिरदों नोंसोर गाज्रि थांखि बे नोंजों फैफानाय सिखिरिजों जों दान्दिसे आमाय जुमाय गेलेगोन मा डिस्टार्ब मा खालामनो जादों बियो मानि बिदा जाखो जोंलाय आं बर' नङा बर' सिख्लाफोरखौ रेप खालामग्रा ओइ जामफ्राव मा नायनो फैदों नोंलाय बावलाय बर' सिख्लानि रेप खालामनायखौ नायनो फैबाय नामा नोंलाय लाजिया आं नायनो फैयाखै बुंनोसो फैदों बा इसिबां दुगा नों Nani! Ada. Nani? Ada. Nani?
आदा बै आदायासो आंखौ बासायदों साबायखर फंबाय आंनि बिनानावनि गोथारथिखौ रैखा खालामनायनि थाखाय साबायखर आदा थुदो नानि थादो फंबाय सिख्लाफोरा मोजां जानांगोन खिन्थु टेनसन लानाङालै नोंथाङा बे सिख्लाफोरखौ बहाबाफोर नुदोंमोन नामा? आं नुवाखै फंबाय सरि दै आं बे सिख्लाफोरखौ सिनायाबो सिनाया ना? सिनाया दै दे जेबो नङा दे सार सोरबा मोनसे सिख्लाफोरनि फट' लानो सोंदों सिख्लाफोरखौ नों सिनायो नामा? सार बे सिख्लाफोरखौ आं सिनायो जोंनि गारियाव थानाय गोदान सिख्लाफोरानो हा? सार बे दा जोंनि आरबादिन थांगासिनो दं गारिखौ थाबैनो शिफ्ट खालाम सार नोंबो साइड जादो
हेल' हेल' ओइ हेल' सोर नों सोर नों बाबु आंसो नोंखौ सोंदों बाबु नों आंखौ आंनि रुमसिम दोनहैनो हागोन ना नाथाय आंथ' नोंनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया आं नोंखौ फंबाय लिंखाबाय माथो जेबो गिनांगौ गैया जागोन दे आं हारसिङैनो थांगोन बाबु नों बेहायनो थाथ'दो बै नेबाय थानाया आंनि फिसाज्ला रथ' आं लाना फैनि बाबा राजु आइ नों मानो सानफ्रामबो लेट खालामो बिदि नङा बाबा दिनैनिफ्राय लेट खालामथारलां प्रमिस नों आंखौ थगायबाय थायो सानफ्रामबो बिदिनो बुङो दिनैनिफ्राय लेट खालामथारला बाबा थुदो न'आव थांसै थादो आं थांसै रथ'लाय बाबु सोरमोन आइ बियो नोंनि आमाय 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 बे मानसिफोरा सोरमोन जाय नोंखौ लामायाव गारनानै थांदोंमोन बाबु नों आंखौ उल्था दासान आं नोंनो थार खोथाखौनो बुंगोन आं सासे देहा फानग्रासो दानि बांसिन बर' आइजोफोरा बे खामानिखौनो सायख'ना लासै गुबुन जेबो खामानियानो गैला जानांगौ आंनि खोथाया आलादा बाबु आं बे लामाखौ फैसानि लुब आरो गाव गोसो जानानै सायख'नानै लायाखै आंनि गामिया बिजनि गलांगुरियाव गामि गामि मुनिहारि फाननो फैग्रा सेंग्राजों आं मोजां मोनलायदोंमोन सानैबो जों सिरियै हाबा जाखोमादोंमोन आं सानदोंमोन हाबा जाखांब्ला आफाया जोंखौ निमाहा होगोन साला नों हम मोनासै नोङो बै बांगालजों हाबा जाबाय नोङो आंनि मान खनमानबो जाबाय आरो बर' हारिनि मान खनमानबो जाबाय नोङो माबा ओंखारलां नोङो दानो थाबैनो ओंखारलां नोङो आंनि मेगन सिगांनिफ्राय
दसेबो जायगा गैया बेहाय आंनि न'आव ओंखारलां बांगालजों हाबा जादों आंनि न'आव थानो नोङो आलताबा बेनिफ्राय आंखौ मोनसे सहराव लानानै फैयो गिबि हरखौ जों मिनि खुसियै हगारहरो नाथाय हर सोरांनाय लोगो लोगो नुबायदि आलताबा बैसाङावनो गैया आं बेसेबा नागिरदोंमोन नाथाय मोनासै रागा गोथे जानानै आं जेरावबो खामानि मावलाबायनो गोनां जादोंमोन नाथाय बेहायबो आं गाज्रि सुबुंजों गाग्लोबजादोंमोन जोबथियाव फिन न'आव गिदिंनानै थांफिननांगौ जायो नाथाय आफाया आंखौ आं गावनि जिउखौ फोजोबना लानो सानदोंमोन नाथाय आंनि उदैयाव थानाय खुदियानि थाखाय बे लामाखौ आं लानो हायासै बे खुदियानि थाखायनो आं नैबे लामाखौ लानो गोनां जादोंमोन नोंसिनि बे देहा फानग्रा न'नि एड्रेसखौ नांगौ आंनो नङा बाबु बेफोर जायगायाव दा थांलाबाय नोंसोर बायदि सेंग्रानि थाखाय बेफोर जायगाया मोजां नङा नङा आब' आं बेहाय आंनि गोसोनि गोजोननायनि थाखाय थांनो सानाखै आं बे सहराव मोनसे गिदिर थांखि लानानैसो फैदों बाबु नों जिरायथ'दो बेबो मोनसे गुवार आरो बयनिख्रुइबो गाज्रिसिन मोनसे बुहुम बुंजायो गाबोन आं गासै डिटेल्सखौनो बुंजोबगोन नों जिरायथ'दो Amai, दोंसे मेथाइ रोजाब आं दिनै गगा मोनदों राजा आं दिनै खननो हानाय नङा जाया खनथारनांगोन राजा आं दिनै बिराद बादों सुराबो फैथारनायानो नङा आमाय होमबा नों मोनसे खामानि माव औ नोंनि मोजां मोननाय सिख्लाखौ गोसो गोरबोआव लानानै गोसोजों खन होद फाग्ला गथ' सोर फोरोङा नोंखौ बिदि बुंनो आइयासो फोरोंनानै हराखैथ' मा सिरि जाखो राजा हो आइयासो बुंनो थिनमाराखैथ' ओहो आंसो बुंदों बिदिब्ला नों खनमारा आं खना अब्ला आंबो नोंजों सावराया गारबोनाय उन्दै समनि आंनि गारबोनाय गोजोन बुब्लि आंनि गारबोनाय उन्दै समनि आंनि गारबोनाय गोजोन बुब्लि सनाथि रुफाथि अखाफोर बायदि बेरखांफैयो रिफिफैयो आरिमु उन्दै समनि सनाथि रुफाथि अखाफोर बायदि बेरखांफैयो रिफिफैयो आरिमु उन्दै
उन्दै समनि बाला हाद्रिजों न'लुना गेलेनाय दाबोनो जाखांफैयो बिबार माला सुनानै राजा रानि गेलेनाय गोरबोआव रिफिफैयो अ नों फागुननि जावलिया बार अ नों फागुननि जावलिया बार बुङा मानो बहा दङ आंनि टिना हाया माथो सहायनो आंनि गोरबोआ जोंथियालारि बायदि जोंबाय दङ आंनि बिखा गोरबोआव नेनानै दङ आं दाबो नोंखौ लांगोनानि मोखाङाव आंनि साइकेल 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 आंनि साइकेल खारोसो खारो बिथं दङ ना सिगाङाव जागोन ना जुलि मोगथाङाव ओइ बिबारी मेघालयावनो खैला बुरनो थांनोसै नामा आं माथो बुरजा बुरजा रां मोनसोगारो मा आबां जाबां बुंलाबायो जानोनो थोआखैना लोंनोनो थोआखै अह जानाय लोंनाय गाननाय जोमनायजोंल' जिउआ आबुं जाजोबा बिबारी जिउआव आं ओरैनो फरायगारबाय साख्रिबो मोना बाख्रिबो मोना माबाफोर जादों नामा बिफा मा गोसोआव दुखु मोननायनि बाथ्रा बुंबाय थाखो नों दिनै जानायालाय जेबो जायाखै आइ आं सफैबाय सफैबाय बाबा बाबा क्लासाव सारा बुनाय नामा बुजायाखै बाबा क्लासाव सार आंखौ होनदोसो भेरि गुड बय गुमै दा बेलासियाव कल खालाम जागोन दे मा लोंनायनि प्लेनिं लालायबाय नामा मा लोंलाबायनांगौ आब' फैदो राजा मानो थेसे गोबाव जाबोखो नोंहालाय हे राजाया बेखौबो बियो बैखौबो बियो मोनसेनि उनाव मोनसे नों आरो बोरैसो थमलायबाय दायना होननानैसो बुथार जासिगोन नोङो हामालै बाबा हा बेलाय माथो दायनानि बाथ्रा जालायखौ आं बिजाबाव नायनानैसो बबे हाग्रा बिलाइया बबे बेरामाव खाथियो बेखौसो आं खांनानै रायजो राजाफोरनो देनानै हरो बा आयुर्वेदिक डक्टरानो ओंखारबाय माथो आइखौलाय माथो फाहामनो आदिया एफा गिदिर बेरामखौलाय आं मालाय बोरैहाय फाहामनो हानो जर जन्दिसनि बाथ्रा मोनब्ला आलादा खोथामोन दे ओंख्रिफ्रालाय माथो संनानै दोनदों नोंसा नोम्ब'आ सबायजों साम' संनाय ओंख्रि होफैदों हा नंगौना नङालै गुमै
मा खालामनो दा आंनि आखायाव 30,000 रां दं नाथाय बेखिनि रांजोंथ' जेबो जाथारनाय नङा आंनियाव दा 20,000 दं आं दा रां दाहार नागिरगासिनो दं र' बैनाय गासैखौबो मिलायनानै थोगोन बादि मोनदों आं नाथाय नोंनो सोर रां दाहार हरनो साख्रि बाख्रि थानाय मोनब्ला मोनसे खोथामोन नों बायदि टिउसन मास्टारखौलाय सोर बिसास खालामलाबायनो बेबो नंगौ जों बायदि रां रुफा गैयै मानसिनो सोर रां दाहार हरनो आयो सना बायदि फिसा राजा आंनि उन्दै बैसोआवनो मा बेराम सोरजिनो लाबोआ नों जुमै बांद्राय लोरबां दाजा माबा मोनसे लामा ओंखारगोन बे जों सानै राजानि ब्रेनाव टिउमार जानायखौ लाखोमानाया हामदों सानो न'खरनि गासैनोबो खिन्थाना होनायासो हामगौमोन नामा नङा गुमै आब'नि गोसोआ गोबां लोरबां गाबै गाबैनो गावसो बेमारि जालांगोन बे बिर सिखाराखै नामाब्रा माले आयं आयं आं माने बिरखौ मर्निं वाक खालामनो लांफैदोंमोन हाय एफा सानजौनानै मानि मा मर्निं वाक बिलाय जायो जोंना ओइ सन्जु ओइ तुतु थाब थांसै थाब फै दे बाबा दे औ दे आबौ राजाखौ स्कुलाव दोनहैनांगोन बिर ओरै फै नैबेखौ जोलाय र' दे गोजौ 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 एसे गोजौ आखायाव जोनाङालै फै बिर दा हादों माथो आं फोरोंनायखौ जादों माथो आरोबाव होबाव 1 2 3 103 104 105 1 2 Bajang kalam 3 51 52 53 54 55 101 102 103 104 105 31 32 33 34 35 36 37 38 39 40 42 43 44 हालालै ओइ बिमा ओंखाम सेब सेब उखै सोदोंलै खुरना दोनखादों जाहै थां बाबा नों जाबायना सना आं जाबाय बाबा आमाया मानो दाबो सफैयाखै फैगोन नोंसा आमाया बार बादिसो दानो सफैगोन हनै सफैबायानो